आथिखालनि बाक्सा जिल्ला आरो साननैसो उनाव तामुलपुर जिल्ला जानो थांगासिनो दङ। मोनसे मैखोम दखरा आफाद दारक'सि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना 23 बोसोर जाबाय आरो बे 23 बोसोरखौनो बिथांमोना बोसोरसालि जथुम्मानि गेजेरजों साननाय हाबाफारि लानाय बिथांमोना बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बोसोरसालि जथुम्मा खुंफुंदों आरो दिनै जोबथा सान गेवलां मेल लादों बिथांमोना आरो बे गेवलां मेलाव आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन फैनानै गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जाबाय आरो बे 55 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो जौगाथायनि थाखाय जोनोम जानायनिफ्रायनो आथिखालसिम जों खामानि मावदों आरो जों गोबां खामानि मावनांगोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावथांखि जों लादों आरो बे थांखिखौ जुदि मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनो मदद नांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि मददनि अनगायै जों जेबो खामानि मावनो हाया आरो बेफोर बाथ्राखौ लानानै जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 5 बोसोराव जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों 2020 मायथाइयाव जों आजावदोंमोन आरो बे थांखिखौ लानानै जोङो 5 बोसोर जोङो बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांसिन खालामनो थाखाय जों खामानि मावगोन आरो बे खामानिखौ मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनांगोन आरो बेफोर बाथ्राखौनो जोङो दिनै बिथांमोनजों जों सावरायलायदों आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो 29 अक्ट'बरनिफ्राय लानानै जोङो अल आसाम जोङो 2 दान 2 मास जोङो बाइक रेलि जों लादों आरो बाइक रेलि लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो मोनब्रै थांखिखौ लादों। 1 नम्बर थांखिया लादों जोङो बर'फोरखौ बुङो बर'फोरा आसामनि थागिबि हारि सन अफ दा सयल भुमिपुत्र होननानै बुङो नाथाय जों मिथिगौ दाबो जोंनाव ट्राइबेलफोरनाव 47 बेलेन्स ब्लक दङ आरो जोंनि बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जों मिथिनायाव 4 लाखनिबो बांसिन हाया गुबुन हारिनि आखायाव गोग्लैनानै दङ। दा बे हाखौ जों मोनफिननांगोन मानोना बे हाया जोंनि। दा जों नुदों आसाम सरकारा गोबां पत्रफोराव जायफोराव गुबुन हारिफ्रा बेदखल खालामनानै दं इनाय भाबै दखल खालामनानै दं बिथांमोनखौ होखारदों। जोंबो आसाम सरकारखौ रेलिनि गेजेरजों खावलायदों जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि हाखौ 4 लाख हाखौ जायफोरा दखल खालामनानै दं बिथांमोनखौ थाबैनो होखारनानै बे हाखौ जोंनो होफिननांगौ होननानै जों रेलिनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों। 2 नम्बरा जाहैबाय जोंनिया मोनसे हारिया जौगानांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जौगानांगोन आरो सोलोंथाइ जौगाब्लासो बर' हारिया जौगागोन। बेनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2002निफ्रायनो खामानि मावबाय थादों आरो आथिखालसिम जों मावदों। ओंखायनो गुन गोनां सोलोंथाइयाव जों बिमा बिफा फोरोंगिरि जों फरायसाफोरखौ लानानै रेलिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गथ' गथायखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बिमा बिफाखौ मदद होनो खावलायदों जोंनि फोरोंगिरिफोरखौ मदद होनो खावलायदों जोंनि दिथागिरिफोरखौ मदद होनो खावलायदों। जों नुदों गोबां जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा भेन्सार अबस्थायाव दङ आरो जोंनि गोबां प्रभिन्सियेल स्कुलफ्राबो नांगौ समाव बिथांमोना लेखा मोना आरो गोबां गोनां साबजेक्टफोरावनो जेरै मेथ्स इंलिस साइन्सफोराव थोजासे फोरोंगिरि गैया। बेफोरखौबो जोङो बाइक रेलिनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारजों खावलायदों आरो नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि जेब्ला बिटिआर सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तियावबो 6.3 क्ल'सआव रोखा लिरनाय दङ जे बिटिआर ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा जायफोरा दासिमबो सरकारि जायाखै बेखौ सरकारि खालामनांगौ आरो बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय जायफोर जोंनि BKWC मोनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय बिथांमोननि ओनसोलाव जायफोर बर' मैखोम स्कुल दङ जायफोर बर' मैखोम स्कुला दाबो सरकारि जायाखै बेवहायबो 6.3 रोखा लिरनाय दङ बर' मैखोम थानाय BKWCनि आवथायाव थानाय स्कुलफोराबो सरकारि जानांगौ। बेखौबो जोङो बाइक रेलिनि गेजेरजों जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायहरदों आरो जोंहा 3 नम्बर लादों जोङो समाजारि जेंना। जों नुदों गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्रा आथिखालाव फरायनायाव आद्रा जाबाय जौ लोङो ड्राग्स जायो उन्दै बैसोआव हाबा जायो बिथांमोना आरो जोंहा उन्दैनिफ्रायनो जों नुबोदों बर'फोरा खोमसि फोथायो आरो जाय हारियाव खोमसि फोथायनाय थायो बे हारिनि सोदोमस्रिया माब्लाबाबो जौगाया। ओंखायनो जोङो रायजो राजाखौ जोङो फरायसाफोरखौ जोङो दिथागिरिबो खावलायदों जे जौ जुवा लोंनायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन ड्राग्स लानायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा उन्दै बैसोआवनो हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो जोंनि जायफोर समाज बेंगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों समाजखौ जोङो फोसाबनांगौब्ला खोमसि फोथायनायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। आरो जोङो 4थि दाबिया लादों जोंनिया जाहैबाय
2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बर'फोरनि गेजेराव दायो इनाय हाथियार लानानै सोमावसारनाया गैला। जोंनि जायफोर मोनब्रै एनडिपि दोलो दंमोन बिथांमोना 2020 मायथाइयाव बिथांमोना इनाय हाथियारजों सोमावसारलायनानै खोथा गथायनानै जोंनि गेजेराव गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारि फैनायनि उनाव जायफोर एनडिपिनि केसआ दाबो उइथ्र' जायाखै, जायफोरा जोबथेसालियाव अरन्जन दैमारिखौ लानानै जायफोर मोनब्रै दोलोनि केडारफ्रा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ इमिडियेट बरननो नांगौ होननानै जोङो दाख्लै रेलिनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो खावलायदों आरो जोंनि रेलिया आसामनि खना खनला 2 मास जोङो बेखौ लानाय जागोन। सिमा बारायनाय खामानिया 100% जागोन, बेयाव गोनो गोथो गैया। आसाम सरकार भारत सरकारा सुक्ति खालामदों, बिथांमोनाबो दायित्व दङ आरो बे सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम जोंहा सिगनेटरि हिसाबै बेबो जोंनि दायित्व आरो जेब्लासिम जोंनि सिमाय बारायनाय खामानिया थाबैनो मावफुंजाया बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारनि जिखिनि मन्त्रि दङ आमुला दङ जोङो सम सम लोगो हमदों, बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांमोनाबो थाबैनो सिमा बारायनाय खामानिखौ मावफुंनाय जागोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो सिमा बारायनाय खामानिया थाबैनो मावफुंजानायनि लामायाव थांगासिनो दङ। बेयाव खुनु गोनो गोथो जानांगौ खोथा गैया। केस उइथ्र' जों मिथिनायाव माखासेनिया जालांबाय आरो माखासेना दाबो जों मिथिनायाव जिल्लाफोरनि डिसि एसपिफोरखौ अलरेडि आसाम सरकारा बिथोन हरबाय, नाथाय खायफा जिल्लानि एसपि डिसिफ्रा कालेक्ट खालामनायाव लेट जादों, नाथाय लेट जानायनि मिनिङा बे नङा जे बिथांमोननि केसआ उइथ्र' जाया। जेब्लानो जोंनि डिसि एसपिफोरा बिथांमोननि केसखौ डिटेल्सखौ आसाम सरकारनो गथायगोन आरो बिथांमोननि केसआबो बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै उदां जागोन आरो रन्जन दैमारिखौ लानानै जाय 7 जन बिथांमोनखौ गुवाहाटि हाइकर्टआ जिउ जोबजासिम साजा होबाय। बेखौ जोङो फिन जोंहा मोननै लामा दं, मोनसेया जाहैबाय सुप्रिम कर्ट अफ इन्डिया आरो मोनसेया जाहैबाय प्रेसिडेन्ट अफ इन्डिया। दा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआर सरकार आरो एनडिपिनि मोनब्रै दोलोजों जों सावरायलायनानै ज' जानानै थाबैनो रन्जन दैमारिजों लोगोसे 7 जन जायफोरा जिउ जोबजासिम जेलाव थानांगौनि राय होबाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सुप्रिम कर्टसिम थांनानै खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआर सरकारा एनडिपिनि मोनब्रै हान्जाया खामानि मावगासिनो दङ आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ रन्जन दैमारिजों लोगोसे जिखिनि 7 जन जेलाव जानानै दङ आरो जायफोरनि केसआ दाबो उइथ्र' जायाखै, जोंहा मोनसे फोथायनाय दङ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गासैबो केसआ उइथ्र' जागोन आरो रन्जन दैमारियाबो दुलाराय बर' हारिजों बर' फिसा महरै जोंनि समाजाव गोरोबनानै उदाङै रायजो जानायनि मोन्थाया बिथाङा मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जोङो जथुम्मानि गेजेरजों माने जेराव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा जायो बे जथुम्माया मोनसे आब्रुथि जायो, बयबो मिथिगौ। दा बेबायदिनो जोङो जथुम्मानि गेजेरजों माखासे बिथिंखौ जों नोजोर होनाय जादों, जेरैबायदि जोंनि गामिनि माखासे समाजारि थासारि, दा बेफोरनि बिथिंखौ सांग्रांथि होनाय, लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव सांग्रांथि होनाय, लोगोसे हारिमुनि बिथिङाव सांग्रांथि होनाय, मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे लेखायैनो जोङो बेफोरनि सायाव बा बेफोर आयदानि सायाव मोजाङै मोनथिनायनि थाखाय बा फोरमायथि होनायनि थाखाय जोङो आलासि लाबोनाय जादों। दा बे लेखायैनो जोङो बेखौनो मेसेज होनो सानो, जोंनि बे हाबाफारिया माने जोंनि बर' हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय माबा मोनसे मोजां लामा दिन्थिदों बेखौ जों बुंनो हायो। लोगोसेयावनो जर'खा आलासि महरै जोङो बिटिआरनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा माखासे खामानि थानायलाय बिथाङा दिल्लीसिम थांनो गोनां जादों होनना जों मोनथिनाय मोन्दों। दा बिथांनि जायगायाव गरेस्वर समस्तिनि बा 30 नं गरेस्वर समस्तिनि MCLA पबित्र कुमार बर' बिथाङा बिथांनि जायगायाव बाहागो लाफैदों।